ट्रेक्टर आरो पदमफुलाव माब्लाबाबो भट होनो नाङा। भट होयोब्ला फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरा जोबोद दुखु खस्थ' जानांगोन, जोबोद दुखु खस्थ'यै रानथाब खुनथाब थानांगोन। बाथ्राखौ बुंथिनानै होदों BPFनि सासे दैदेनगिरि बिक्रम दैमारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला BTC बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे सानल' दंसै। फैबाय थानाय 22 सेप्तेम्बराव जागोन। दिनैहाय 13 सेप्तेम्बर। 22 सेप्तेम्बराव जानो गोनांखौ नोजोर बोनानै दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्रा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ मावफुंबाय। बेनि गेजेरावनो गोख्रोंथार बाथ्रा दायो बुंथिनानै होबाय, जेराव देबोरगावआव BPFनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बिक्रम दैमारीया ओरैबायदि बाथ्रा बुंथिनानै होदों, जेराव UPPL थामहिनबा BJP बे मोननै राजखान्थि दोलोआव भट होनानै बिथांमोनखौ जुदि देरहाहोयोब्ला थारैनो BTC ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरा जेराव मियादि पाट्टा नङै जायगाफोराव मन्दिर, मस्जिद, गिर्जा, थानसालि, धोरोम सिबियारि थानसालिफोर न' लुनाय जादों, बै न'फोरा थारैनो उच्छेद खालामजागोन, बुलडजार लागायजागोन। ओंखायनो UPPL राजखान्थि दोलो आरो BJP राजखान्थि दोलोनो रावबो भट होनो नाङा होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बेबायदि भट होनानै बिथांमोनखौ देरहाहोयोब्ला थारैनो फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' मेगनाव मोदै रानथाब खुनथाब थानांगोन होननानै बिथाङा गोख्रों बाथ्राफोरखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बिथांनि बुंथिनाय माखासे भिडिअनि क्लिप्स दङ। भिडिअनि क्लिप्सखौ नायोब्ला नोंथांमोनहा गावबा गावनि खोमाजोंनो खोनानो मोनगोन आरो नुनो मोनगोन बिथाङा माबायदि बाथ्रा बुंदों। थारैनो जों बयबो नुखाबाय दायो BTC बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावजों गाव गारि बुख्रुबलायनाय, गावजों गाव बुलाय सोलाय जालायनाय बेबायदि बाथ्राफोरखौ जों नुखाबाय। खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो नुगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव माबायदि जालाङो जोङो नुनो मोनबावगोन। दा बेफोरबायदि गावजों गाव अजद होलायनाय, गावजों गाव सोंखारिलायनायनि अनगायैबो गोबां गाज्रि बाथ्राफोरजों रायथिंलायबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। स' नोंथांमोनहा नायलांनो हागोन। दिनै जोङो देबोरगाव समस्तिनि आन्दारावनो बे मा प्राइमारिमोन बिसमुरि प्राइमारिनि सिङाव जोंनि स्टुडेन्टफोर जायफ्रा ल' कलेजाव फरायदों बिथांमोनखौ जुगदान खालामनाय जाबाय आरो दाबथाम दाब्रैसो गामिनि रायजो राजाफ्रा जइनिं जानो नेगासिनो दं आरो बिथांमोना जा जिरायनानै दङ बिथांमोना सोब जइनिं जाजोबगोन। दा देबोरगाव समस्तियाव कन्टेस्टथ' गैखायानो, मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनिनो लोगो, बिथांनिनो बिदा सुरुप खाम्फा बरगयारी बिथाङा जुजिदों। जों मिथिगौ बिथाङा आरामसे मिनिनो जेनलांगोन। दिनै रायजो राजाया बेखौनो प्रश्न खालामदों, जाय बेक्तिया, जाय सुबुङा हाग्रामा महिलारिनि सरकारनि समाव मान मर्यादा, डिपुटि चिफ, थाखा फैसा रायजोजों सिनायजानाय अननाय मोनबोदोंमोन, बे अननायखौ सोरनि जुगिदि मोनदों? हाग्रामा महिलारि बिथांनि जुगिदि मोनदों। अब्ला दिनै एसेबां अनसुला हाग्रामा महिलारिखौ नागारनानै थांनो हादोंब्ला दिनै आं बुंगोन नै दाख्लै बावै मास मोननै मोनथामनि उनाव सिगाङाव लोगो मोननाय प्रमद बर'खौ नागारनो बेसेबां सम नांगोन, नङा होमबा? हाग्रामा महिलारि बायदि बिथांखौ एसेबां हाथियार लानानै जुद्ध होबोनाय, सेक्रिफाइस खालामबोनाय सासे बेक्तिखौ मानगोनां खाम्फा बरगयारिया नागारनो हादोंब्ला नै दाखालि बावै लोगो मोननाय मिसुलिया लिडार बेबो सासे प्रमद बर' बिथांखौ नागारनो बारा सम नाङा। आरो दिनै रायजोआ बेखौनो ओरैबायदि नोजोर होदों, दिनै गावनो BTC बानायबाय, गावनो न'खरखौ बानायबाय, गावनि न' खाथियावनो सेक्रेटारियेट अफिसखौ लुबाय, गावनो बाउन्डारि बानायबाय। एसेबां बानायनायनि उनावबो गावनि न'खरखौ नागारनानै थांनाय बेक्तिखौ रावबो रायजोआ मोजां नोजोरजों नाया, नङा होमबा? गावनो बानायनाय न'खौ, गावनो जोनोम होनाय गथ'खौ,
गावनो बानायनाय बाउन्डारिखौ जुदि बे बाउन्डारि बे न'खरा मोजां नंला होननानै नागारना थांनाय बेक्तिखौ रायजोआ गाज्रि नोजोरजों नायगोन दा अब्ला खाम्फा बरगयारी सारनि जिउआव बेबायदिनो जादों गावनो बानायबाय बिटिसि गावसोरनो लुबाय बिटिसि सेक्रेटारियेट गावसोरनो बानायबाय बाउन्डारि बेखौनो गाज्रि होननानै दिनै राजनितिनि मुलाम्फानि थाखाय बेलेग दोलोआव गुबुन न'खराव संसार जाहैनाय बायदि आनि थानि मानगोनां खाम्फा बरगयारी सारनि जिउआ बेबायदिनो देबरगाव महिलारि थासान्दियाव देबरगाव समाजनि रायजो राजाफ्रा खाम्फा बरगयारिनो माबायदि खबर होगोन एके इम्पसिबल आं दा बुंनायानो जाय बेक्तिया हाग्रामा महिलारिखौ नागारना थांदों बिसोरो गासिबो जोबलांदों आरो जोबलांगोन हाग्रामा महिलारि बिटिसिनि सासे गोख्रों लिडार बिब्दि लिडार मोननो आरो बानायनो बेसेबां सम दंबावो दा बिथां बायदि लिडारखौ खाम्फा बरगयारी सारा दिनै नागारनानै थांदों फोथाय खेबस' खालामदों गावनि लाबालाबनि थाखाय दिनै गाद्दारि खालामदों दिनै आं बेखौनो फंसे खोथाजों बुंनो सानो जाय मानसिया एसेबां मर्यादा मोननायनि उनाव एसेबां दिनै गोजौआव आखन मोननायनि उनाव हाग्रामा महिलारिखौ नागारनानै थांनो हादों अब्ला आं बेखौ बुंगोन खाम्फा बरगयारी सारखौल' नङा आं बयखौबो बुंगोन बिसोर बायदि मानसिखौ इंलिसाव सेल्फिश होननानै बुङो हिन्दीयाव गाद्दारि होननानै बुङो एसामिसाव सार्थफर होननानै बुङो जाय गावनि लिडारखौ लागाना थाङो दुखुनि समाव नों था थैनायसिम थाफा मांखर होनायसिम थाफा सावनायसिम गोथै सालियाव सावनायसिम थाफा नोंनि लोगोआ जुदि खैफोदाव गोग्लैदोंबा अब्लासो नोङो नोंनि थार लिडारखौ सिनायगोन दिनै जायफ्रा हाग्रामा महिलारिखौ खैफोदनि सिमाव नागारना थांदों निदानि समाव खस्थ'नि समाव नागारनानै थांदों बिथांमोननि अबस्था बिदिनो बिथांमोना गाद्दारि सेल्फिश आरो सार्थफर थेंक इउ खिन्थु बे बाथ्राखौ बुंगासिनो जे खाम्फा बरगयारिया एबार देरहागोन देरहाया बेथ' जेनखानाय थांनाय खनसेयाव जेनाखै होमबा जेनदोंना जेनाखै जोङो थाखा फैसा बाहायि समावनो जोङो सारि लाख भट मोनदों गभर्नमेन्टआ जोब्बाय फिनिश दा गेम प्रमद बर'आ खुनु प्रलबनबो होनो हाला रायजोनि खाथियाव नों बेखौ होनो हागोन होननाबो गैला अब्ला दिनै जों थाखा फैसा बाहाया लाखिनो सारि लाख जुदि भट मोनदोंब्ला गभर्नमेन्टनि प्रमद बिथांनि गभर्नमेन्ट थानाय समावनो प्रमदजों थाफानाय खाम्फा बरगयारी सारा नों बेसेबां भट मोननो हागोन बिनिख्रुइ बांसिन खाम्फा बरगयारी सारनिख्रुइ बांसिन बै 14 चिराङाव मानगोनां जोंहा सांग्रां ब्रह्म बिथाङासो बांसिन भट मोननायनि आसायाव दङमोन दिनैनि समाव BPF दोलोआ बेसेबांसो मासि देरहागोन 27नि आप आंनि हिसाबाव माबाया क'क्राझाराव नील क'क्राझाराव UPPL नील चिराङाव आं बुंला क'क्राझार माबायाव उदालगुरियाव नील बाक्सायाव सासे बा सानै भाग्य'आव दङासो मोनगोन बाखि सोब आदाला पार्टि